दिनैथ' बिदि सावरायनाय माने ओरैबायदि जोंना मानव गेदेर बिथां बर'लेण्डनि चिफ प्रमद बर'आ सारा बिथोन होनाय बायदि जोंनि बिटिआरनि गिबि माने कनसालटेन्ट हिसाबै फैनाय मुकुल गगৈ बिथांनि दैदेननायाव आंबो दंफायो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि CSDDF दङ नैबे कसुगाव रेन्जनि जों जयैनो रायमना नेसनेल पार्कखौ माबोरै जोङो जौगाहोनांगौ बेनि सोमोन्दै स्टाडि खालामनो थाखाय बेवहाय दंफैयो आरो जोङो स्टाडिखौ जागायदों नैबे श्रीरामपुरनिफ्राय श्रीरामपुरखौ एक्सुवेलि जोङो माबोरै स्प्रिं बर्ड खालामनानै जोंनि रांखान्थियारि जौगाथायखौ रायमना हालामाव लांनो हागोन जोंनि बै चक्रशिलायाव लांनो हागोन मानासाव लांनो हागोन बरन'दियाव लांनो हागोन बिनि थाखाय जों स्टाडि खालामग्रोदों दा बे जोबनायनि उनाव जोङो रायमनायाव थांगोन रायमना नेसनेल पार्कखौ जोङो नायथिंहैगोन रायमना नेसनेल पार्कखौ नायथिंहैनायनि गुबै थांखियानो जादों डेभेलपमेन्टखौ जों माबायदि लाबोगोन दा जोंनि गेजेराव गोबां सोंथि सफैदों सोरबाया होनदों रायमना सोरबाया होनदों कसुगाव आं बिसेस भाबे रायजोफोरखौ बेखौसो खावलायनो नागिरदों जायगाखौ लानानै जोङो गावजों गाव उदै नारलायिया गाहाम मानोना जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा अलरेडि बिथोन हरखाबाय मेइन रडनिफ्राय राजा लामानिफ्राय कसुगावजों थांनाय लामा मोनसे आरो रायमनाजों थांनाय लामा मोनसे बे मोननै लामाखौ बेसेसिम जों सौहायो माने जोंनि रायमना नेसनेल पार्कआ गाज्रि गोहोम गोग्लैयैसिम नोजोर बोनानै बेसेसिम जों हायो माने मोनथाम लेन गोनां लामा जों बानायनो नागिरदों ब्लेक टपिं आरो बेखौ खोब गोख्रैनो जोङो जागायगोन बेनिफ्राय रायमना ओनसोल आरो कसुगाव ओनसोलाव बहा मा अफिस गायसननाय जागोन बेखौ दिनैनि कनसालटेन्टनि दैदेननायजों जोङो बेखौ जोङो स्टाडि खालामगोन बा सार्भे खालामनाय जागोन सार खोनानो मोनदों नेसनेल पार्कनि थाखाय प्रटेक्सन फर्स दानाय जागोन आरो बेयो माबायदि प्रसेस जागोन मा होनदों जेनेबा सिकिउरिटि फर्स दानाय सिकिउरिटि फर्सथ' नङा माने जोंनि बे नेसनेल पार्क मोनब्रैखौ बिटिआरआ ओरैबायदि मोनसे फिसा हालाम बे हालामाव मोनब्रै नेसनेल पार्क दङ नङा होमबा सेन्सुरि आरो नेसनेल पार्क बेफोरखौ बासायनो थाखाय जोंना मेन पावारनि माने सुबुं गोहो धोना बिराद खम जानानै दङ हिउमेन रिसोर्सआ मेन पावारा नंखायनो बे आंखालखौ सुफुंनायनि थाखाय जोङो दाखालि जोंनि बिटिआरनि मोनसे इसि मिटिं जानानै थांदों बे इसि मिटिङाव पास खालामनाय बायदियै नैबे बारनि आसामनि बाजेट सेसनावहाय पास खालामनो थाखाय जोंनिफ्राय बर'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स होननाय मोनसे 1500 मोनसे फर्सनि मुं दोननानै जोङो अलरेडि प्रप'जालखौ हरदों आरो जोङो पजिटिभलि लादों बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा जोंनो सापर्ट होगोन मानोना देग्लाय बा बे 5 बोसोरनि गेजेराव जोंनि आसाम सरकारा मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायावहाय 35,000 माने बेटेलियन आसाम पुलिस बेटेलियन बानायनानै जोंनि आसामाव माने इयुथफोरनि निबनुवा समस्याखौ समाधान खालामनो नागिरदों गतिके 35,000 बेटेलियन दानायावहाय स्पेसियेलि बर' हालामाव बिटिआरआवहाय बर'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स हरनाया गेदेर खोन्था नङा जायनि जाहोनाव जोङो 100% आसा जों नेनानै दङ आरो बेखौ जों गाबोन सबनियानि रिजाल्टखौ मोनगोन होननानै मिजिं खालामदों